दिनैनि भिडिअ'आव मानगोनां गाइस नोंथांमोन बिस्वजित दैमारि सार बुंनाय मथे जे दिनै 6 सिडिउलाव आसाम गभर्नमेन्टआ आखाइ होनो हाया हिसाबै दिनै थारैनो जुदि 16टा डिपार्टमेन्टखौ डिसिआ लांदोंबा आसाम गभर्नमेन्टआ बेखौ आखाइ होनाय जादों आरो बेखौ आखाइ होयोबा बियो कनस्टिटिउसनेलि बिरुद्धि खालामनाय जादों नङाब्ला बेखौ बिटिआरनिफ्राय डिपार्टमेन्ट्सखौ गथायहरनाय जादों। स' दिनै बेनि सोमोन्दै सावरायगोन। लोगोसे बिटिसिनि मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्टखौ एसे देखायनाय जागोन नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोना फरायबानो जाबाय आरो मोननैसो पइन्ट्सखौ। थादोंमोन जे थांनाय समाव हाग्रामा महिलारि बिथां सारा बुंदोंमोन जे गावखौ हाग्रामा महिलारिखौ बिटिसिनि डिपुटि सिएम बानायनांगौ लोगोसे दिसपुराव बिथांखौ केबिनेट मिनिस्टार हरनांगौ ओजों बिटिआरआव प्रमद बर'आ चिफ जानानै बिटिआरखौ सालायबाय थानांगौ होननाय बे खोथाखौ आं बुंबोबाय थानाय जादों माखासे भिडिअफ्राव नाथाय बेखौनो माखासे आंनि भिउवार्स नोंथांमोना जे सोंहरबाय थानाय जादों बहा बेनि प्रुफ दं सोर बुङा माला इउपिपिएलनिफ्राय बुङा होनबाय थादों आरो बेवहाय भिउवार्सजों भिउवार्स कमेन्ट्सफ्राव गोबां बाथ्रा दान्थिलायनाय जादों सोंहरलायनाय जादों दा बेवहायनो बैसोर जायफोरनाखि प्रुफ नागिरग्रा बिसास खालामै जे इउपिपिएलआ बिदि बुङाखै होननानै बिथांमोना बुंग्रा इउपिपिएलखौ दे अनसायनांगौ पार्टियासो अनसाया हाबाव बुंनांगौ गैया सोर बिजेपि सोर इउपिपिएल सोर बिपिएफ दा बावहाय जे बिथांमोना बुंदोंमोन नालाय दङब्ला नोंथाङा प्रुफ हो मानो जानला मोनला बुंबाय थादों होननाय आरो लोगोसे नैबे बिपिएफखौ मोजां मोनग्रा बिथांमोनाबो बुंदों जे नोंथां प्रुफ होना होदो बे भिडिअ क्लिप्सखौ ससे दामना होदो होनना दा बे हिसाबै आंबो थांनाय भिडिअआव बुंदों आंखौ लाबोमारनांगौ नामा होनना बावहाय गोबां कमेन्ट्स फैदों बे भिडिअ क्लिप्सखौ दामनानै होनो दा अब्ला नोंथांमोना नायथारदो फोरमानखौ सोर बुंमारदों। प्रमद बर'आ बिटिआरनि चिफ जानांगौ गोबां मिशन दङ गोबां भिजनजों लानानै 40टानिबो बारा मिशनाव जों खामानि मावगासिनो दङ सान्थि बिटिआर सुक्तिया गोबां आरो दफा माखासे मावफुंजानांगौ दङ बे समाव आं मोनसे लुगैयो बिपिएफजों इउपिपिएलजों ज' जानांगौ खिन्थु हाग्रामा महिलारिया डिपुटि चिफ आरो आसामनि केबिनेटआव बिथाङा थानांगौ आरो फैगौ जे एसेम्बलि इलेक्सन 15टा जे समस्ति बेवहाय मोजाङै मोजां 15टाखौबो देरहाजोबनानै आसामनि मुख्यमन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा सारखौ फिन खेबसेबाव चिफ मिनिस्टार बानायनांगौ बेनि खोथा आरोखि नुनो मोनबाय इट्स द क्लियार बे क्लियार जाबाय नोंथांमोना बिनि सायाव मा सानदों कमेन्ट्सल' हरफिनबानो जाबाय जायखि पार्टियाव थाया लोगोसे जोंखौ 6 सिडिउलनि प्रभिजननि गेजेरजों जोंनो मोनथाय होनायनि थाखाय ट्राइबेलफोरनो जोंहा आलादा आरो जोंनि सायाव स्टेट गभर्नमेन्टआ मालाबाबो आखाइ होनो हाया बे खोथाखौ बिस्वजित दैमारि सारा दाख्लै बुंदों बेवहाय माखासे कन्ट्रभारसि जादों बिटिसिनि इएम जिएमफोरजोंबो दा बे 6 सिडिउलनि खोथाया बिस्वजित सार बुंनायनिल' खोथा नङा जों बयबो 6 सिडिउलनि प्रभिजन्सफोरखौ इन्डियान कनस्टिटिउसनाव नायोब्ला नुनो मोनो बेसेबां मायथाइयाव बेसेबां आर्टिकेलनि गेजेरजों आरो जोंखौ मानो आइसोलेटेड एरिया फरेस्ट एरियाफ्राव थाग्रा हिसाबै मा कानुन खालामना होदों 6 सिडिउलनि प्रभिजना थ्रु दा इन्डियान कनस्टिटिउसन दा बेजों लोगोसे बिटिसिनो माखासे पावार एन्ड फांसन्सफोरखौ होनाय जादों लिरनायाव दङ 6 सिडिउलनि प्रभिजन्सआवबो लिरनायाव दङ एजुकेटिभ जुडिसियेल लेजिस्लेचार बेफोरखौ गावनो गाव सेल्फ गभर्नमेन्टआव खालामनो हानाय पावार होयो आरो 6 सिडिउलनि प्रभिजनाव लिरनाय दं पुलिस पावार गैयालै खिन्थु पुलिस पावारखौ लिरनाय नुवाखै नैबे जुडिसियेल सिस्टेम आरो लेजिस्लेचारनि खेथ्रआवहाय कर्ट कासारि बेनिफ्राय माखासे ल मेकिं बेवहाय जोंखौ डिमार्केसन सिमा होनानै दोननाय जादों एसे बांद्राय नङा बे जुडिसियेलनि खेथ्रआवथ' खमथार माने बे मेनथारा जाहैबाय एडमिनिस्ट्रेसन एजुकेटिभ बेवहाय जोङो बांसिनै कन्ट्रल अभार खालामनो मोननाय जादों जा नोङो मिनारेल्सफोरखौ जोङो बख्र'नानै लाङोबा बेनि सायाव टेक्स इम्प'ज खालामनाय बबेबा नों गारि घरा जान बाहनफोरनि सायाव टेक्स इम्प'ज खालामनाय जान बाहननि उपराव टेक्स इम्प'ज करा
এই অধিকারটো আমার বিটিসির কারণে দেওয়া হয়েছে কনস্টিটিউশনে। ओमफ्राय नैबे डिस्ट्रिक्ट दाजाबनाय रिजनेल डिस्ट्रिक्ट बानायनाय बे गासिबो बिटिसिआव लिरखानाय दंखायो। बेनिनो नैबे खोथाखौ नोंथांमोना मा सानो आङो बुंनो नागिरदों। जुदि नोङो डिसिनो जुदि पावारखौ गथायहरबायब्ला जि जरायाव नोङो आसाम गभर्नमेन्टआ 6 सिडुलखौ आखाइखौ होनो मोना जोंनि बिटिसिखौ, बेवहाय नोङो बिसोरो जुदि आसाम गभर्नमेन्टआ डिसि लांनाय मानेथ' डिसि इज नट आन्डार दा 6 सिडुल एरिया, डिसि इज आन्डार द कन्ट्रल अफ आसाम गभर्नमेन्ट। बे नों डाइरेक्ट टु डिसपुरसो। दा डिसिआ जुदि आखाइ होदोंबा 16था डिपार्टमेन्टखौ बियो आसाम गभर्नमेन्टआ आखाइ होनाय जाबाय, होमबा बियो आयेनखौ भायलेसन खालामनाय जादों। दा बे जुदि जोङो बेखौ गथाय हरदों होननानैसो मिथिगोन बेबादिब्ला, जेराव राइट्स गैखायिखा टाच खालामनो मोननाय माने, अब्ला जों बेखौ दा जोंनि मोन्थाइखौनो जोङो 6 सिडुलनि प्रोभिजननि गेजेरजों जोंनि मोन्थाइखौ जों एन्जय खालामनो हायो, सेल्फ गभर्नमेन्ट खालामनो हायो। बबेबानि खेथ्रआव जोंनो लानो हायो, टेक्स इम्प'ज खालामनो हायो। जोंनि बिटिसिनि ट्रेजरियाव बे हाबफैयो, एग्रिकालचार सेक्टरावनो होन। दा बिनि सायाव प्रपार डिसकासन नेक्स्ट भिडिअ'आव खालामबावगोन। भिडिअ'आ गोलावद्राय जाहैनोसै, अब्लाबो आं फंनैसो बुंनोसै। दा बेखौ होमबा 16था डिपार्टमेन्टखौ जोङो डिसिनिफ्राय लाबोफिननो हायो। मालायनो हरनायाव मा गोजोननाय दं? ओरैनो लिडार जाबा जाया नालाय, जों रायजो राजानो फोरमायनो हानाय जानांगौ। लोगोसे नोंथांमोना जोबनायाव नैबे मोननैसो मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्ट बिटिसिनि बेखौ फरायबानो जाबाय। जोंनि इउथ्सफोरनि सायाव रिक्रुटमेन्ट खालामनायनि सायाव मा लिरदों आरो बिटिसिआव थानाय अफिसारफोरखौ बिथांमोना कन्ट्रल खालामनाय आरो बेखौ ट्रेन्सफार खालामनो हानाय आरो बिथांमोननि एनुवेल कन्फिडेन्सियेल रिपर्टखौ बिटिसिनि अथ'रिटि नङाबा हरा, मोनलाङा अफिसारफ्रा, बेखौबो बिटिसिनि मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्टआव बिराद गोरा खोथाखा, नायबानो जाबाय। आरो बुंफिननांगौ गैला, बेखौ बयबो मिथिखायो। बिटिसिनि चिफ आरो डिपुटि चिफआ केबिनेट मिनिस्टारनि रेंक, बियो मिनिस्टार अफ आसामनि रेंक, नोंथांमोना मिथिखायो। जोबनायाव कमेन्ट्स हरबानो जाबाय। स' भिडिअ'खौ एसेखिनियावनो फोजोबबाय। थेंक इउ फर वाचिं। लाभ इउ।